Hi guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि लेभेल बय YouTube channel बरायनाय जाबाय। दिनै आङो भिडिअ खालामनो इन्ट्रेस्ट गैयामोन नाथाय अब्लाबो नोंथांमोननि सायाव दिनै ओरैनो थास्लायस्लायनो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरो टाइम पास आरो नोंथांमोन। So guys, नोंथांमोननि सायाव मानि बाथ्रा दिनै सावरायगोन आं मोनथिया, but नायनोसै भाबिनोसै मानि बाथ्रा सावरायगोन नोंथांमोननि सायाव। स' दिनै मानि बाथ्रा सावरायनो होनगोन आंनि भिडिअनि सायावनो आङो बे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरो मा। स' माने खायसेया नायो ओमफ्राय लाइकबो खालामा, मानो होनबा आं मिथिखायो आंनि भइसआबो मोजां जायाखै आरो आंनि भिडिअ क्वालिटियाबो मोजां नङा, बेनिखायनोबो जानो हागौ बेयो मोनसे आंनि मिस्टेक आरो ओंखायनो माइक अर्डार खालामनांगौ आरो बेखौबो सप्तानि उनावनो अर्डार खालामसिगोन आरो मा नोंथांमोन। आरो खायफाया आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो, खायफाया मोजां मोनाबो जानो हागौ। स' आङो दायो गोदानसो नालाय, बेनि थाखाय आंनि माने इउटुब चेनेला गोदानसो नालाय, बेनि थाखाय आङो मोजां भिडिअ लाबोनो हायाखै। मानो होनब्ला दासो माने एसे रोंहांना दं आरो मा भिडिअ बानायनो थाखाय दासो एसे रोंहांना दं आरो माबायदि बानायनांगौ बेबायदि दासो जाना दं नोंथांमोन। फार्स्टआवलाय बिदिनो जाखायोना गासैनियाबो। नायनोसै नोंथांमोननि सायाव मोजां भिडिअ लाना फैनोसै, जेसेबां हायो नाजागोन आरो मा नोंथांमोननि सायाव, जेसेबां हायो नाजानोसै नोंथांमोननि सायाव भिडिअ लाना फैनो मोजां कन्टेन्टनि भिडिअ, टपिकनि भिडिअ लाना फैनोसै नोंथांमोननि सायाव। स' बिदिनो माब्लाबा भिडिअ बानायनो सम मोना, माब्लाबा बिदिनो कलेजफ्रावबो थांनांगौ, बिदिनो जायो आरो मा, बिनिखायनो थाब भिडिअ हगारनो हायाखै आरो नोंथांमोन। बिदिनो प्रब्लेम जायो आरो नोंथांमोन। भिडिअ बानायनो थाखाय खस्थ' आरो मा नोंथांमोन, खस्थ'आथ' खस्थ'खा नोंथांमोन, खस्थ' नङाबा जाखाया आरो जेसेबांनो खस्थ' जागोन ना एसेबांनो मोजांबो कन्टेन्टआ फैगोन आरो माने। स' भिडिअखौ दिनै बानायनो गोसो गैयामोन होनबाबो मोनसे बेयावनो भिडिअ बानायनि होननानै बानायनाय जाबाय आरो। नोंथांमोननि सायाव मोनसे थाबैनो भिडिअ फैगासिनो, माने कलेजनि ओमफ्राय बेयाव ब्लग भिडिअ बानायनाय जागोन आरो मा नोंथांमोन। 10 तारिख खालि बानायनाय जागोन आरो बे भिडिअखौ। 10 तारिख खालि दुधनाय कलेजाव सिंगार फैगोन आरो मा, बेयाव थांगासिनो नोंथांमोन। बेयाव फुरा ब्लग भिडिअ बानायलांगोन आरो मा नोंथांमोना आसा खालामो बेखौ नायगोन होननानै। मोजां भिडिअ भइसफोरखौ मोजांनो लाबोनो थाखाय आं सेस्था खालामगोन आरो। स' नोंथांमोना इन्सटाग्राम फल' खालामना ला आरो मा नोंथांमोन। 11 तारिख खालि भिडिअ फैगासिनो, बे कलेजनि भिडिअ फैगासिनो नोंथांमोन, दुधनाय कलेजनि भिडिअखौ लाना फैगोन आरो मा नोंथांमोन। 11 तारिख खालि फैखागोन आरो मा नोंथांमोन। बिदिब्ला नोंथांमोना नायगोन होनना आसा खालामनो हादों। स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामनाय जाबाय।